जनायनि आसाम अरुणाचल सीमायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय बे अर खामनाया गंसे न' आरो लाख लाख रांनि सम्पथिफोरखौ आबुङै सिलिंखार खालामदों अर खामनायनि जाहोनाव न'नि सिलिन्डार बेरफ्रुयो मिथिनो मोननाय बादिब्ला बे अरा जनाय सीमायाव थानाय रुकसिन गामिनि थामदारां मुंनि सासे सुबुंनि ओंखाम संग्रा न'निफ्राय सोमजिदोंमोन अर खामनाय समाव बे सुबुंनि न'आव रावबो मानसि गैयामोन अरा ओंखाम संग्रानिफ्राय जागायजेननानै न'जों लोगोसे गासै धोन सम्पथिफोरखौ सिलिंखार खालामजोबो बे अर खामनाय जाथायाव रावबो सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै जनाय आरो रुकसिननि मोननै अर खोमोरग्रा हानजानो खौरां हरनायाव अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो हायो जनायनि आसाम अरुणाचल सीमायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय बे अर खामनाया गंसे न' आरो लाख लाख रांनि सम्पथिफोरखौ आबुङै सिलिंखार खालामदों अर खामनायनि जाहोनाव न'नि सिलिन्डार बेरफ्रुयो मिथिनो मोननाय बादिब्ला बे अरा जनाय सीमायाव थानाय रुकसिन गामिनि थामदारां मुंनि सासे सुबुंनि ओंखाम संग्रा न'निफ्राय सोमजिदोंमोन अर खामनाय समाव बे सुबुंनि न'आव रावबो मानसि गैयामोन अरा ओंखाम संग्रानिफ्राय जागायजेननानै न'जों लोगोसे गासै धोन सम्पथिफोरखौ सिलिंखार खालामजोबो बे अर खामनाय जाथायाव रावबो सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै जनाय आरो रुकसिननि मोननै अर खोमोरग्रा हानजानो खौरां हरनायाव अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो हायो মাংস মানে বইল কৰি পেলাই উকাইটো আছিলে উকাইটো অৱস্থাত মানুহখিনি উকাই হোৱা নাই মানে বইল কৰি আছিলে এইটোতো বইল কৰি পেলাই মাংসটো ৰাখিছিলে তাৰপাছত কি হ'ল মানুহখিনি নাছিলে ঘৰত এই চাৰ্চত গুচি গৈছিলে তাৰপাছত এই মাংসৰ পৰা অলপ তেলটো গিৰি জুইটো তলত আছিলে জুইটো লাগি পেলাই ঘৰটো জ্বলি তাত একো বস্তু উলিয়াব নোৱাৰিলে গোটেইখিনি শেষ হ'ল মানে কিমান প্ৰায় মানে আপোনাৰ 5 লাখ চামথিং আছিলে গোটেইখিনি শেষ হ'ল মানে গান ভৰালোঁ আপোনাৰ গাঁওখনৰ নাম এইটো ৰুকচিন বুলিয়ে কয় ৰুকচিন তামৰ দ্বাৰা